खुलुमबाय गासैबो खौरांगिरि खौरां लाग्रा बिथांमोनखौ बरायनानै लायो आरो बे खौरां मेलनि गेजेरजों बेखौनो फोसावनो सानोदि जोंना दिनै लालजि नार्जारि सारा एपिबि दोलोनिफ्राय टिकेटनि दाबिदाराव दंमोन किन्तु दिनै माखासे फोथाय खेबस' सुबुंफोरनि थाखाय दिनै टिकेटखौ मोनाखिसै। जाय हक बिनि गेजेराव जों जे एपिबि दाजेननायनिफ्रायनो जे जोंनि कन्ट्रिबिउसन दंमोन बे रिजाल्टआ नोंसिनि सिगाङावनो दं, नोंथांमोननि सिगाङावनो जे जोंहा 10था प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोङो गासिबो प्राइमारिनिफ्राय जों लेंहरदों आरो 74था बुथआवहाय जोंना 70% कमप्लिट जाबायमोन। बिथांमोननिफ्रायबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जों लेंहरदों। दा बिसोरखौनो लानानै जोंहा जिहेथु बोलो दंखायो बे बोलोखौनो लानानै जों लालजि सारखौनो देरहासार खालामनो होननानै ओंखारदों। थासारिखौ नायनानै बेखौनो बुंनो सानोदि जोंहा 5 नं सराइबिल समस्तियाव लालजि सारखौनो गासिबो जोंनि बोलोखौ लानानै बिथांखौनो देरहासार खालामनो आरो एपिबिआनो जिहेतु जोंखौ फोरोंदों बिथांमोनखौनो जोङो फेजेननो होननानै दिनै ओंखारनाय जाबाय।